बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै आरो नोंथांमोननो थाखाय भिडिअ लाबोनो नागिरदों। दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा 14 सेप्तेम्बर खालि जोंहा जानो गोनां जि मुंख्लं सान बेखौ जोंहा खैजामाथि हालामनि खैजामाथि हालामाव बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो आङो बेयावनो दंफैयो। बिनिनो आं नोंथांमोननो माखासे भिडिअ लाबोनो आङो सानबाय आरो नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय नाजादो आरो ना लोगोफोर। बेयाव जोंहा मा हाबाफारि जागोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। दे नायलांबाय था लोगोफोर आंजों लोगोसे। जोंहा दिनै 13 सेप्तेम्बर बेनिफ्राय जोंहा गाबोननो बेयाव मार्टियार्स डेनि प्रग्रामा जानो थांगासिनो दङ। दा नैबेनिनो साफाय अभियान सोलिबाय थादों आरो नैबेयाव जोंहा माने जायगाखौ साफा खालामबाय थादों। नैथिंनि जायगा साफा खालामग्राफ्रा जोंहा मेदाममोन। मोजांसिन मेदाम गाबोन मोजां नुनांगोन। औ माने जोंहा नैबे जिथुनाखि हल नुदों नैबे VIP गेस्ट हाउस जागोन आरो ना। बेनिफ्राय आरो VIP जानायनि थाखाय नैबेयाव बनायदों। बेनिफ्राय आरो नैबेथिं जिरायसालि। बेनिफ्राय जोंहा मेन स्टेजआ जाहैबाय साहा गालथिं थागोन बियो। आङो बेखौबो दिन्थिलांनो नाजागोन दा। जोंहा नैबेयाव हाबा मावनाय हाबाफारिया जाबाय थादों। मानो होनना बुङोब्ला प्रग्रामा बारा गोबाव गैला, गाबोननोसै आरोना। गाबोननो जोंहा नैबेयाव 14 सेप्तेम्बर जि जा NDFBनि मुंख्लं सान, गाबोननि साना 14 सेप्तेम्बर नैबेयावनो जागोन हाबाफारिया। माखासे खामानिफोरा जोंहा आग बारायबाय, मथा मथि 90% खामानिया जाजोबफ्रामबाय आरोना। बेनिफ्राय आरो जोंहा दायो 10%सो खामानि दंबावो। बेनिफ्राय बियो दा हरनि गेजेराव बे फिनिश जागोन आरोना, फोजोबगोन। आरो जोंहा हाबाफारिया गाबोन फुंनि 8:30 बाजिनिफ्रायनो बेयाव जागायगोन आरोना। लोगोफोर आङो सिगांनि भिडिअआवबो बुंबोदोंमोन नोंथांमोनखौ, आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायदोंमोन आरो बेबायदिनो नोंथांमोनाबो बाहागो लाफैगोन। मानो होनना बुङोब्ला जोङो बेखौ गोबां मान सनमान होनानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनो नांगोन आरो। मानो होनना बुङोब्ला बे जोंनि थाखाय जारिमिनारि सान। बेनिफ्राय जोंहा नैबेयाव साफाय खामानि जाबाय थादों आरो नै बिथांमोनानो बेयावनो बिथांमोना मेंबाय जानांगौ। नैथिं गोबां खस्थ' खालामबाय बिथांमोना गरमाव। मेंबायना लोगोफोर? बोथोरा ओरैबायदि गरम, बोथोर जोबहां उफाय गैया, मावनांगोन नङा होमबा? जाथिनि खाथिराव आरो मा होनना बुङो, जाथिनि खाथिर आरो लोगोसे जोङो मान होनांगोन मुंख्लंफोरखौ, नंगौना नङा? खारन मुंख्लं साननिनो बे खामानिया मुंख्लं सान फालिनायनि हाबाफारि थिग थियारि खालामबाय थादों आरोना। मथा मथि जोंहा खामानिया 90% जोब्बाय आरोना। दायो 10% दंबावो। बियो दा हरनि गेजेरावनो बे जोंहा जोबगोन आरोना। ओमफ्राय गाबोननिफ्राय जोंहा बेयाव गाबोन फुंनि 8:30 बेयाव हाबाफारिया जागोन। बेनिखायनो चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो खावलायहरदों, नोंथांमोना जोंनि जि बर'नि रैखाथि हान्जा होनना बुंनांगोन, जायफोरा बिर जोहोलाव हिसाबै मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ गाबोनो बेयाव मान बावगोन आरो बिथांमोनखौ गोसोखांगोन। बेनिखायनो जोंनि जि BTR हालामनि बर' रायजो राजाफोर, नोंथांमोन बयखौबो आरो बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरदों, नोंथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो हेफाजाब होफैगोन होननानै मिजिं थिदों बयखौबो। जा नैबे जाहैबाय मेन स्टेज, नैबे मेन स्टेज जागोन प्रग्राम। आङो बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै। नैबेयाव जोंहा VIPफोर जिरायगोन। नैबे बिदि बनायनाय जादों। बेनिफ्राय नै बिथिं जाहैबाय जोंहा रायजो राजाफोर थागोन आरो नै बिथिंनो। दे लोगोफोर नायलांबाय था, दिन्थिलांबाय थागोन बिदिनो। लेट जोहोलाव बिबांबुर गोरा, हे गेदेमा मुंख्लंफोर, हारिनि थाखाय नोंसोरनि थै जिउ बाउसोमना बिहोमा होलांनायखौ मान बावो, गोसोखाङो आरो
सिबियो जों नोंसोरखौ अरायबो नैबे मट'खौ लानानै जोंनि जि बिर जोहोलाव बिथांमोनखौ मान बावनाय जागोन आरो गोसोखांनाय जागोन। ओंखायनो जोंहा गिबि खेब हिसाबै NDBनिफ्राय मुंख्लं जानाय बिबांगुर गोरा नैबेखौ नोजोर होनानै गासैबो NDBनि मावथि जायफोरा बर' हारिनि थाखाय बिर जोहोलाव हिसाबै मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि नैबेयावनो जागोन आरोना। जोंहा नैबेयाव दायो साफाय अभियान सोलिबाय थादों। मानो होनना बुङोब्ला प्रग्रामा गाबोननो जाथारसिगोन आरो जोंहा 12 घन्टा दंबावो आरोना प्रग्राम जानो थाखाय। ओंखायनो दायो साफाय अभियान खालामबाय थादों नैबेयावनो जोंनि मावथिफोरा। नायनांगौ दिनै मावनायाव ओरैबायदि एक्टिभ दे बिथांमोना। नैबे पेन्डेलनि उनथिंजाय ओरै सानजागालथिं मोनसे पेन्डेल हरदों। जोंहा नैबेयाव जानाय लोंनायनि हाबाफारि जागोन। मानो होनना बुङोब्ला जायफोरानोखि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन बिथांमोननि थाखाय जानायनि लाहार फाहारबो खालामनाय जादों। जायफोरा बे हाबाफारि बा प्रग्रामाव फैगोन नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। जोंहा जिथुनिखि जोंहा मेन पेन्डेल बे पेन्डेलनि साखाथियावनो उनथिं सानजागालाव मोनसे पेन्डेल नुदों। बेयावनो नोंथांमोना साननि जानायखौ बेयावनो जानानै थांनो हागोन आरोना लोगोफोर। नोंखौ मिथिहोखानाय थाबाय। जायफोरा आंनि चेनेलखौ नायगोन नोंथांमोना बेयाव फैगोन बाहागो लाफैगोन जानायनि थाखायबो बेयाव बेब'स्था खालामनाय जादों आरोना। बेनिखायनो नोंथांमोना बयबो बे हाबाफारियाव फैनाय बाहागो लाफैनाय सोद्रोमाफोरा जायालासिनो रावबो दा थाङो आरोना। बोथिसे ओंखामखौ नोंथांमोना बेयाव जानानै थांबानो जाबाय ना लोगोफोर। गरमखाय नै बिथिंनि माखासे दैदेनगिरिफ्रा नै बिथिङाव दंफां सायाव जिरायनानै माखासे बाथ्रा सावरायलायबाय थादों। गाबोननि हाबाफारिया माबायदि जागोन नैबेखौ सानज्लायबाय थानाय जादों। गाबोन फुङाव फ्लेग हइस्ट दङ, माबा बिबार बावजेननाय दङ। 8:30निफ्राय गासिबो फैनो खावलायहरनाय जाबाय आङो कमिटिनि जानानै। सारानो चिफ कनभेनर दा बिनि बे प्रग्रामनि न चिफ कनभेनर चिफ कनभेनर जोंहा सार बिथाङानो बिथांमोननि दैदेननायावनो बे हाबाफारिया खुंफुंजानो थांगासिनो आरोना 14 सेप्तेम्बर खालि। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि बे मावनायानो बहुद मा होनना बुंगोन बेखौ बर' जाथिनि थाखायनो मावनाय होननानै सानना लानांगोन बेखौ। खारन बेयो मोनसे गिदिर प्रग्राम आरो हाबाफारि नङा नङा। बयनिबो थाखाय नोंथांमोना खस्थ' खालामदों। गावनि समखौ दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोनखौ साबायखर बावनांगोन। आरो जोङो मा होनना बुङो बे हाबा मावनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंहा जोंनि बर'नि मुंख्लं बिर जोहोलावफोरनि जि गोसोखां सान नङा नङा मुंख्लं सान फालिनायनि थाखायसो नोंथांमोना खामानि मावदोंथ'। नोंथांमोननि खामानि मावनाया बिथांमोननि थाखाय गेदेर बिहोमा जागोन आरोना। बिथांमोनखौ मान होनाय जागोन, सनमान होनाय जागोन एसे। बेनिखायनो आंनि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुङो बर' रायजो राजाफोरखौ जोङो मा होनना बुङो बिर जोहोलाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ मान होनो आरो सनमान होनो जोङो रोंनांगोन। अब्लासो जोङो जाथि हिसाबै थांनानै थागोन नंगौना नङा। मोनसे बाथ्रा बुंनाय दङ आरो लिरनाय दङ दे बियो सैथो। जाय हारिया मुंख्लंफोरखौ मान होनो रोङा, सनमान होनो रोङा बे जाथिया माब्लाबाबो जौगायानो मिथिबाय। बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ मान होनांगोन, सनमान होनांगोन। अब्लासो बिथांमोनाबो जोंनि थाखाय खारन बिथांमोना जोंनि थाखाय जिउ बाउसोमलांबाय नंगौना नङा। जोङो दायो बिथांमोनखौ गोसोखांनांगौ आरो मानबावसो बावनांगौ नङा। अब्लानो बिथांमोना जोंनो बोर होगोन। बिथांमोना जेरावनोखि थाया मानो बिथांमोना आलो गोजोनै थानो हाथोंसै आरो न बर' जाथिनि थाखाय जोंबो अराय सम गोसोखांबाय थागोन बिथांमोनखौ। आरो नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर गावनि समखौ दोननानै बेयाव मावसोमफैनायनि थाखाय। लोगोफोर जोबनायाव आरो नोंथांमोन बयनिसिम आरो गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन अननाय बावहरफिनबाय। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो जोंहा गाबोननि बे सानाव आरो नोंथांमोन बयखौबो आरो बाहागो लाफैगोन होननानै आङो आसा खालामबाय। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि फैनाय आरो नुजाथिनाया
जोंहा जोंनि बर'नि जायफोर बिर मुंख्लंफोर दङ बिथांमोनखौ मान सनमान होनाय जागोन आरो बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों आरो फिन आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायहरनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों